bang माथो आंखौ सिरि थानो थिनदोंमोन उफाय गैया आनसारथ' होनांगोन ना आंखौबो प्रटेक्ट खालामनांगोन ना आंनि नामखौ एफा गाज्रि बिदि बे जायगायावनो थानानै गाहाथ' गुवाहाटियाव रावबो मानसि गैया सिनाया जानो हागौ आंनाथ' बहुद सिनायजोबो न'खर दं फेमिलि दं आंखौ ओरैजाय गामियाव सिनायजोबो ओरै न'खर दं आंखौ एफा बिदि गाज्रि होननानै बयबो बुङोबा आं एन्सार होनांगोन ना आङो खेबा बेया माबा मोनसे गाज्रि मावफ्लांदोंबा बिनानावनि होनदोंबा आंखौथ' बयबो होननांला सिरि थानो सानदोंमोन खिन्थु आं उफाय गैयैयाव आं होननांबाय आरोना बेनोसै वेलकाम बेक टु माय चेनेल स' लोगोफोर आङो एन्सार होफिननो गोसो गैयामोन आरो आङो भिडिअ लाबोनोबो गोसो गैयामोन मानो होनबा बे आंनि फेमिलि मेटार आंनि आंगोनि मानसि आं बिराद अनो दा अननायखौनो बुजियाबा अननायनि थाखायनो आङो सिरि दङ आङो आंनि फेमिलिखौ गाज्रियाव दोननो बायो आरोना मानसिफ्रा बायदिसिना ओरैबाबो गाज्रि होनखायो ओरैबाबो बखिखायो मा जाम्बि जालाबायखो बियो गोदाव सोराव आं खिथानोसै उफाय गैया खिथानांगौ जागोन ना उफाय गैखाया आङो सिरि थानो होननानै सिरि थादोंमोन मानो होनबा गावखौनो बदनाम खालामनानैसो लानाय जायोना गावनि आंगोनि मानसिखौनो बदनाम खालामनानैसो लानाय जायोना दा एज्रांग्रोबायना मा खालामबावनो उफाय गैयैयाव एन्सारथ' होनांगोन ना उफाय गैयाना आं मा खालामनो उफाय गैया दा आंहा नै ओरैनो जेबो खालामाखैबाबो जेबो आङो बिदि बुङाखैबाबो जेबो आङो मिस्टेकखौनो मावाखै आं बिदि ट्रिटखौनो खालामफेरा आङो ओरैनो मानो ब्लेम मोननो जेबोखौनो खालामफेरा आं ओरैबायदि मानसि आं एसेबां मानसि अनो आं बयखौबो अनो आङो आंनि गोसोआ एफा बिदि गाज्रि नङा आं जे गावनि असे बिनानावखौ बिदि ट्रिट खालामनो होनांगौबा बहुद खोथा दङ आं बहननोनो गोसोबो गैया आरो बहनबा बिराद गाज्रिसो जागोन आरो लोंनानै जानानै मानो मोनानि 11 साराय 11टासोआव बिदि भिडिअ हगारनाङा ना एक्चुअलि आङो खिथानोसै आरो मा जायामोन थारमाने जोंनि बिमानि पेन्सन हाबो आरोना आङो जेब्ला मामि बाबा थैदों आङो खस्थ' मस्थ'यै आङो हारसिं रावनिबो जोंना फेमिलि सापर्ट गैया जों बिब' बिनानावल' सानैल'खा बिमायाबो होनलांखानाय बिब' बिनानाव मिलायनानै था फियनाखौ मोजाङै नाय माने आं बे टाइमाव सिंगोल मादार जाखाबायमोन होमबा आङो जेबो फेमिलि सापर्ट गैया आं हारसिं सान्दुं अखा बार आङो हारसिं गथ'खौ न'आव दोननानै बिनानावजों दोननानै आङो हारसिं हिन्जाव मानसि फाग्लि बायदि थाबायनांदों आं फैसा गैयैयाव आङो सोरनिफ्रायबा फैसा